नै थांलाय फैलाय खालामलाय लांबाय नोंहा दाबो सिखारनो जाया ओरैबायदि गथ' नोङा नै गुवाहाटीयाव खामायनो थांबाय खामायनो थांनानैबो रांखौबो नोङो एसेबो लाबोनो हायासै गामियावसो लोगोफोरजों जौ सेरेब लोङै लोङै फोजोबजोबना फैबाय सिखारदो मा खालाय ओं सिखार होद मा दसे समखौ उन्दुनो होआलै मा बिदि बिमा मोनफ्लांखो साला रागासो जोंखांबाय मैयानिया लोंनायानो खर' सानानै दाबो मोजांखौनो मोनाखै नै नों आरो आंखौ उल्थासो बुंबावदो ना नों मा खालाय सिखारदोसै नै नङाब्ला नों आंजों मोनजागोनसो ओं सिखार सिखार सिखारनानै मोसौफ्रा हैफैदों मा खालाय सिखार सिखार ओं मा खालाय सिखारदों उनथिदो नोंखौ फन हरलै होद सालथै आंना जिर' बेलेन्सलै है र' आं दोननो हरनोसै रायलाय मा हमाब्रा हेलौ बेराम हरलै ओइ अबाव दं न'आव दङलै आसोल दालसो साराय मोनबाय अ ओइ शुटिंनि बाथ्रायालाय मा जाखो शुटिंनि बाथ्रा माने दासो बेरफुआनो जारि जाबायलै आं मा जालाबायखोब्रा ओइ बेफोरखौ बाद दोनथ' नों थाबनो फै दे होमबा थौदो थांसै थौ दे हरदो नो लादो थौ दाबो सफैलालै औ माथो आसोल फैसोलै औलै आदा मा खालामदों बेयावलाय ओइ नोरामखौ नेगासिनो दं र' नंगौ नामा माथो नोंसोरो भिडिअ खालामदोंलै खालामसो नागिरदोंमोन खालामथ'वाखै मा भिडिअ ओरैनो सर्ट मुभि नंगौ नामा सोरथो नागिरलै नोंसोर भिडिअखौलाय दानि जुगाव गुबुन खामानि नागिरना लानो रोङाखैमोन मा गोदाव सोराव खामानिफोरखौ नों मावलाबायनो नागिरदों नोंसोरलाय उपाय गैलालै आदा गुबुन खामानि नागिरना ला थाबनो ओइ आं थांसै नोंसोरो दा मावनायनि रां मोन्दोंथ' नोंहालाय मानो खर' नांजादोंब्रा नांजादों नङालै सालथै न'खौ मालाय गथ' गथाय हिनजाव थासान्दियावबो आगदा आगसि लाना बेरायनायखौ आदो बेफोरखौ जिराय जोंहासो मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों सासेबो सिख्लाखौनो मोनलालै ए आदा नोराम सफैबाय अ सफैबाय माथो जाखोब्रा जानायाथ' जादोंमोनलै आदा ए सुटिंनि गासैबो रेडि जाजोब्बाय ना रेडि माने मोनसे प्रब्लेम जाबाय नङा दा माथो जाखो एक्ट्रिसनि थाखाय सिख्ला नागिरनो थांबाय सासेबो सिख्लाखौनो मोनबोदियालै आदा हाबाब मा बाथ्रा बुंखोलै आसोल औलै अब्लाथ' जारलायानो जाबायलै औलै आदा नों मा जादों मिथिगौ ना मा जादों ओइ दा बर'लाय नोंसोरलाय लामा दथा सिनायगारा मा आखल देखायनाय जादों आखल माने माबामोनलै आब' नोंजोंसो एसे बाथ्रा दंमोन लामा सामा सिनाय हाया गारा मा बाथ्रा बाथ्राया जाहैबाय आब' जों मोनसे भिडिअ बानायनो नागिरदोंमोन बेवहाय सासे सिख्लानि गोनांथि जादोंमोन बेनिखायनो जों नोंथांखौ सोंदों सोरखौ आब'नो फैदों नोंसोरलाय आंनि नामा मिस महिनिसो मुहिनि जायखिजाया नोंथाङा जोंनि भिडिअ एक्ट्रिस जानो हागोन ना हाया बिदि चान्सखौ मोनबाय थायाथ' आब' मा भिडिअ मा एक्ट्रिस जेबो इन्टारेस्ट गैया आंहा बेफोरबायदियाव आंहा बयफ्रेन्ड नेगासिनो हगार लामाफोरा गोदाव सोराव बबेनिया फैलाबायो मा एसेबो रेसपेक्टआनो गैयाब्रालै सोरखौ मोननांगोन दालाय थौ सासे नङा सासेखौथ' मोनगोन मानसियाबो न'ल' दङ गैयाबा ओइ बिबारि ओरै फैलाय खावब्ला सिब्लासो माथो फैफेरा दिनैलाय बोरैथो फैखो ओइ खामानि दंमोन ना बेनिखायनो हरखाब फैनाय जाबाय फै जिरा फै माने जागाबो गैयालै बेयावनो जिरायनो माबा खामानि लाना फैदोंमोन माबालै बिबारि जों मोनसे भिडिअ बानायनो नागिरदोंमोन
बेयाव नों एक्ट्रेस जानो हागोन नामा? आं हानाय नङा दे आंहाथ' आनजादबो सफैदोंना खाथियावनो दुनियावथ' गोबां सिख्ला दं नाथाय नोंखौसो आसा खालामना फैदोंमोन आं हाथारनाय नङा दे फ्रि जानाय मोनबालाय हाबनो हागौमोन सालथै दानालाय मा जाबावनोलै उपाय गैलालै औलै एग्जामबो सफैबायनो दे बिदिब्ला उथिलायनोसै नामा सालथै थौ दे बिबारि थाथ'दो होमबालाय दे आंहाबोथ' हालानो हायोबा सोरखौबा नागिरबानो दे जाबाय जों नाजासिगोन दे गुबुनखौ नागिरसै दे फायथाव गैला दे बिदिब्ला दंना गैया जाखोब्रा गाबज्रिदो बहायना दंना हायना दंना गैया जाखोब्रा सोरहाय माथो खावब्ला सिब्लासो दङ माबामोनलै आयं नोंसा हायनाया गैयामोन नामा बेजोंसो एसे बाथ्रा दंमोन जोंहा मानि मा बाथ्रा दोङो नोंसोर सिख्ला मानसिजोंलाय मानसिया गैया नामा आयं ओहो गैया माबामोनलै आयं नोंनो बुंनो हादोलै माबामोनलै आयं माने जों मोनसे भिडिअ बानायनो नागिरदोंमोन बेयाव एक्ट्रेसनि गोनांथि जाथारदोंमोन बेनिखायनो नोंसा हायनाखौसो जों नोंसोरो गुबुन सिख्ला नागिरना मोनासै बेयावसो सौसौ फैनो हाया आं थासान्दियाव बेफोर खामानिखौ मावनो होनो हानाय नङा आयं बे खेबसेखौ अनथारदो जों जेरावबो नागिरबाय सासेबो मोनाखै आयं अनथारदो नोंसोर सोरखौबा नागिरना मोनो मोना आं बेफोरखौ मिथिया माब्लानि भिडिअ बानायफेरनाय मानसि नोंसोरलाय खामानि दामानि गैया थांनो हासिगोन नोंसोर आंनि न'निफ्राय थांदो नोंसोर दे थौदो गाहामैनो जावजाबायलै दिनै डेन्जारसोलै मानसिया औलै मा सिख्ला जालायखो सासेखौनो मोनालै भिडिअ बानायनो नागिरनाया सिख्ला सासेयानो गैयाब्ला मा इन्टारेस्ट जानोब्रा भिडिअआलाय आं हले भिडिअ सिडिअ बानायलालै जाम्बा जाबाय नामा नोंलाय नोरा मादाजों रायलायगोनांगोन ना दानो गिबाब जाबालाय बोरै जानो मा गिबाबलै गिबाब माने दानो जेनखाबाय नोङो बवा सालथायाबो माथो इंलिस रोंलायगोलै औ 7 बार मेट्रिक होनायनि एक्सपिरियेन्स दं आंहाबो है नकलानो लिरनानै 7 बार मानि नांगौ बेफोरखौ बादो गाबोन फुङावनो नोरा मादाजों रायलायनांगोन थौ बिदिसो जादों नामा आसोल औलै बेखौ नागिरबा बेखौ मोना बेखौबो नागिरबा बेखौबो मोना होमबालाय माथो राहा दंबावब्रा राहा दंनायालाय दंमोन नाथाय बेखौ सासे मानसियासो मावनो हागोन सोर बै राकेब बाबानाव थांनांसिगोन हागोन नालाय बेयो हानायाथ' हागौमोन थौनाय थौग्रोदो गारियाबो गुबुननिसोलै औलै सोरनिबाबा जाखो बुंखांना सोर नों हर लामाया मा नांगौ नोंनो दांनि बेगाव हर साला दांनि बेगाव रांनि बेगा लांबाय आसोल औ ओंखारथ'लै गारि दोनो दोननोसै दा फै थाबैनो फै
थांखु जानो लुगैबायलै थांखु नादो एसे दे आसोल फैदो नङाबा ओरैनोबो सिख्लाखौसो नागिरनाखै थाब थाब खालामनांगौ जोंनिया बाबा नोंथां थांनांगौ राखेब बाबाया ओरैनो गोलैना दं आसोल औ माथो जायगा गिख्रंथावब्रा औलै बेफोरबायदिनो जंगल गोजा ए जाबायलै Hei, salsai. Kau, ang nakoro isang beli. ओइ सालि ए मा जाबावगौ दालाय Tila po asal. Kata na nasunya para jadi. ओइ सामफ्रां हेबा मानो जायो हेबा जानो नाङा ना सालि आंहाबो दाख्लै बिमाजों जावजाखांबाय दोखो दे थिखांदो ओइ बापरे Gunutan. आसोल बेसेबां गोजान दंमोनलै मोनबाय ini Hei, Papa, जोंखौ नायफिनदो मा जाखो फिसाफोर Papa, जों मोनसे भिडिअ बानायनो नागिरदोंमोन बेयाव सासेबो सिख्लाखौनो मोनाखै बाबा राखेब बाबा जोंखौ माबा मोनसे राहा होथारदो अ बिदिसो नामा थेवब्ला आङो नोंसोरनो नायनानै मोनसे राहा होनो हायो आं नायनांगोन माबाफोर राहा माबोरै नायनो माबोरै जागोन आं बेफोरखौ नोंसोरनो खिथानो हागोन आस्सा थेवब्ला आं नायनि दै फिसाफोर आं गोदान साधोन खालायनोसै ओम हिं क्रिं फटसे ओम हिं क्रिं फटसे फिसाफोर नोंसोरनो आं मोनसे राहा होनो हागोन मा राहा बाबा खोनासं फिसाफोर नोंसोरनो आङो मोनसे ताबिज हरगोन बे ताबिजखौ लायोब्ला सिख्लाफोरा नोंसोरनो लैहोर सिथाबगोन बिसोरनो आङो ताबिज मोनसे हरनोसै दे ओम नमः शिवाय ह्रीं क्रीं फटसे ह्रीं क्रीं फटसे र दानिया फिसाफोर जाबायबा आं नोंसोरनो राहानि थाखाय मोनसे ताबिज हरनोसै बे ताबिजनि दामा जागोन 500 रां नोंसोर होनो हागोन ना हाया Papa, दिनैथ' जिर' बेलेन्ससो उनाव लांसिगोन दे आस्सा होमबा आङो हरनोसै दे नोंसोरनो ओम ह्रीं क्रीं फटसे ओम ह्रीं क्रीं फटसे ओम ह्रीं क्रीं फटसे जय फगराय प्रभु बे फिसाफोरनि साननाय हनायफोरा अरायदिन जाफुंथों होननानै बे आं ताबिजखौ हरदो ए आफा आनान गसाइ सोरजिगिरिफोराबो नायफिननांगोन होननानै आङो बुंदो दहाय ओम हिं क्रिं फटसे बे ताबिजखौ गानोब्लाथाय नाथाय रावबो सिख्लाया नोंसोरखौ पसन जायिनि बाथ्रायानो गैथारा नोंसोरनि खिबु खारफाबायनांथारगोन दे ओम हिं क्रिं फटसे ओम हिं क्रिं फटसे
दे बेखौ लानानै थांनानै नोंसोरो सोरबा नोंसोर साथामनि मादाव सोरबा सासेया लाबानो जागोन दे बाबा बिदिबालाय उथिलायनोसै नामा जय राखे बाबानि जय जय राखे बाबानि जय जय राखे बाबानि जय दे बाबा थालायदो जों थांसै माथो थिकादारालाय दाबो मोनफैदिया माथो दाबो मोनफैयासैबा इमान गोबाव जाबाय थिकादाराबा माला फैयो आंहाबा फिसाजोआ मबाइल नांगौ होननानै बुंगासिनो थिकादारा फैसा होआबालाय आंलाय स्क्रिन टाचखौ मबाइलखौलाय बोरै होगोन नै दा मबाइल फैसा मोनाबा आंहानि फिसाया रागासो जोंलायसिगोन र' नङाबा स्क्रिन टाच मबाइलसो नागिरदो र' जोंहाबा बोराया दा बेदरा मोनजायाबा ना बेदर मोनजायाबा बोराया बेसेबां रागा जोंदो दा बोराया आंखौ बुगोनसो खोमा मा जाखो हेलौ नै लोगोफोर लामा ससेयाव थिकादारा फैसायानो सेखना लांजाबायनो बिदि जाबाय नामा होमबालाय जाबाय नामा बिदिबालाय माथो जाबावगोन थांदिनोथ' होमबालाय थांदिनोसै फैदो जा थांसै होमबा दाथ' जों बाबानिफ्राय फैबायलै औ खामानियाबा जागोन ना जाया मानो जायाथाय जागोन ना दानि जुगावबो बेफोरबायदि बाबानि मन्थ्रिफोरा खामानियाव फैयो नालाय आसोल फैगोन मानो फैया जानो र' मा जालायखो नोंसोरो थाल लादोंना जों माखौ? जि सिख्लाफोरखौ रायखुमाबाय थायो दा बिसोर नङाबानो जाथारला माथो औलै दा साला नायनायसुं सिख्ला सासे नागिरनायावनो जोंहा नेंगुलायनांगौ जालाबाय बेनोथ'लै आदा बिसोरनाव माबा मोनसे महिन दंथारो बेनिखायनो सेंग्राफोरनि गोसोखौ थाब थाब बोनो हायो बेनोथ' खोमालै पकेटआ जिर' बेलेन्स बा बिसोरखौ मोननायानो गोब्राबलै बेसोर नङाबानो जाथाराना दा गारमाया रानखांबायमोनलै एसे लोंहैनांगौमोन होद आं लोंनो हानाय नङालै फाइनालनिफ्रायनो रायजागासिनो आंहा औलै आदा जोंखौबो दाख्लै हालमाजिया ज' लोंनाय नुनायखाय न'आव खोन्थाफैदोंनो बेयावबो आंबो बिमाजों जावजासोबाय आरो जों भिडिअखौ बानायनाय जाबाथाय दा लोंनाय जानायफोरखौ जों नागारनांगोन एसे खमायनांथारगोनथ' आरो थाखा फैसानिबो बाथ्रा दंथ' नोंसोर थांग्रोदोलै आंहा मोनसे आर्जेन्ट कल दं माथो आर्जेन्ट जाखोब्रा लाइनसो नांबाय नामाब्रा थांग्रोदोब्रा नोंसोर थांग्रोदो हेल' आसोल खामानिया माबोरै जाखो खामानियाथ' जादियासै बेफोर बोरै जानो मोनखो खामानियाथ' जानायाथ' जादोंमोनलै थिकादार जों मोगा मोगि जानायावनो सोरबा सिनायै मानसिया आंनि बेगखौ लाना खारदों नाथाय खामानिया मोजाङै मावफिन जाब्लाथाय आंनो खौरां हर खोनाबाय दे बिदिब्ला